खुलुमबाय। मैयानि आंनि भिडिअखौ नायनानै गोबां आंनि लोगो नोंथांमोना अनसायदों, मोजां मोनदों, बेनिफ्राय मोजां कमेन्ट हरदों। बेनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय गासैनिसिमबो जय हिन्द। दा मा जादों, मिथि एक्ट्रेस जाबाय दङ। नंगौना नङा, बाथ्राया बेसे सैथो जों बेखौ बुंनो हाला। नाथाय आङो बर' एक्ट्रेसफोरनि सायाव फंनैसो बाथ्रा बुंगोन। भिडिअखौ जोबजासिम खोनासं आरो खोनासंनानै बाथ्राया सैथोब्ला कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो दाबाव। दा सोरबा एक्ट्रेसा खारस'नो, हाबा जायो, सोरखौबा गारो, बेवहाय जोंहा जेबो बुंनांगौ खोथा गैया, नंगौना नङा? बे बेनि गोसो। सानै साथाम हौवा गारो, साब्रै गारो, साबा गारो, बेनि गोसो, नंगौना नङा? बेनि सायाव जोंहा जेबो बुंनो हानाय नङा। दा मा जादों, नंबाबो नङाब्लाबो मिथि एक्ट्रेस दं नालाय, मिथि। दा जोङो मोनसे पस्टनि सिङाव नायनो थाङोब्ला गोबां नुगासिनो दङ, बेनि पस्टनि सिङाव बायदिसिना लिरनाय। बेनिफ्राय आं बेखौनो बुंनो नागिरदों, बर' फिल्म एक्ट्रेसफोरनि सायाव फंनैसो। आङो बर' फिल्म एक्ट्रेसफोरनि सायाव मोनसे समाव ओरैबायदि बाथ्रा बुंनो हायोमोन 3 बोसोरनि आगोलाव। मानो होनोब्ला आंनि आराम मोननायानो बर' फिल्मनि एक्ट्रेसमोन। बै समाव आङो A to Z बाथ्रा मोनथियोमोन। सोर एक्ट्रेसा दिनै मा खामानि मावदो, सोर एक्ट्रेसा दिनै मा शुटिं खालामदो, बेनिफ्राय सोर एक्ट्रेसा दिनै सोरजों गोसो थोलायनानै सोरजों नांलाय खमलाय जादो, सोर एक्ट्रेसा बबाव मा, बायदिसिना A to Z बाथ्राखौ आङो फुंनिफ्राय लानानै हरसिम मोनथियोमोन। बेनिफ्राय जोंनि बर' फिल्मनि एक्ट्रेसफोरखौ साब्रै साबा साथामसोखौ लानानै गुवाहाटिफोराव जानुवारि मोनफैब्ला दिपर बिलफोराव सोर थिखादारा पार्टि जाहोनो नागिरोमोन। बेनिफ्राय पार्टि जाखांनायनि उनाव बे साथाम साब्रै एक्ट्रेसफोरा थांनानै बबाव उन्दुयोमोन, सोरबाया गावनि रुमाव, सोरबाया बबाव उन्दुयोमोन। A to Z आङो माने बर' एक्ट्रेसफोरनि बागै मोनथियोमोन। बेनिफ्राय सोनाबहा जोंहा मानगोनां आब' रिया लानाव 31 लास्ट डिसेम्बरनिफ्राय 1 जानुवारियाव बेसेबां गिदिर प्रग्राम जादों, बेसेबां गिदिर पार्टि जादों न'आव। जानुवारियाव सोर एक्टरफोरखौ लिंबोजोबदों, एक्ट्रेसफोरखौ लिंबोजोबदों, माबायदि पार्टि होदों, A to Z डिटेल्सखौ आङो माने थांखांनाय 3 बोसोरनि आगोलाव मोनथिजोबोमोन आं। दा आङो बर' एक्ट्रेसफोरनि सायाव जेबो बुंनो हाया। दा आं बेखौनो बुंनो नागिरदों, आंहा सोरबा हाबा जानायनि सायाव जेबो बुंनांगौ गैया। दा आंनियावबो गोबां मेसेज फैदो, नाम्बार रानना होनाय दंना, आंनि नाम्बारा रानना होनाय दंना, बेयाव गोबां मेसेज फैदो। आदा मा मार मोनथिनो लुबैदों, सोरबा बुंदो आदा ओरै बायदिसिना मेसेज फैदों। बेनिफ्राय आं बेखौनो बुंनो नागिरदों, दा बर' फिल्मनि एक्ट्रेसफोरखौ जोंनि बर'फोरा जोबोर मानियो, मान सनमान होयो, जोबोर मोजां। जोंनि बर' हारियादि बर' फिल्मनि एक्ट्रेसफोरखौ मान सनमान होयो, मानियो, जोबोर मोजां। आं बेखिनिखौ जोंनि बर' रायजो राजाफोरखौ जोबोर मोजां मोनो। बेनिफ्राय इउटुबफोरावबो नाय नोङो बर' एक्ट्रेसफोरनिखौ, सोरबा माने एक्ट्रेसफोरा जिखौनो देखाया मानो, बर' फिल्मनि एक्ट्रेसफोरा जायखिजायाखौनो देखाया मानो जोबोर मोजां रेसपन्स मोनो, बिसोरो भिउ मोनो। जायखिजाया खामानिखौनो देखाया मानो बिसोरो जोबोर मोजां रेसपन्स मोनो, भिउ मोनो, जोबोर अनसायो बिसोरखौ, जोबोर मोजांनि बाथ्रा। बेनिफ्राय दा आं दा फंसे एग्जाम्पल होनना बुंनि। सोर एक्ट्रेसनि नाम लानो, सोर एक्ट्रेसनि नाम लानो, सोर एक्ट्रेसनि बांसिन प्रग्रामाव सोरखौ नुयो जोङो इनकर जानाय? हेलेना एक्ट्रेस। जोङो हेलेना एक्ट्रेस मोनखौ जों दा दिनै बांसिन प्रग्रामफोराव इनकर जानाय नुयो, जेरावबो नुयो, नंगौना नङा? जेरावबो नुयोना, प्रग्रामफोराव नुयो। दिनै एग्जाम्पलसो होनना बुंदो दे आङो, हेलेनाखौ आं गाज्रि बुंनो थाखाय। दिनै हेलेना एक्ट्रेसमोनखौ इमान मानियो, मोनफ्रोमबो प्रग्रामाव हेलेनामोन एक्ट्रेसखौनो नांगौ, नंगौना नङा? नांगौना? दिनै रायजो राजाफोरा एसेबां अनसायनायावनो, एसेबां मोजां मोननायावनो दिनै हेलेना एक्ट्रेसनि प्रब्लेम जाबायलायनो। हेलेना एक्ट्रेसआ मोजां मोननाय दंमोन, मोजां मोनलायनायखौ गारनानै बेलेग हौवाफोर रायजोसो लाइन मारिगासिनो दङ। बेफोरबायदि जायोब्ला बोरै खोनागोन, नंगौना नङा? बोरै खोनागोन ना? गाज्रि खोनागोन ना? आंथ' सानो बर' फिल्मनि एक्ट्रेसफोरा मालाबाबो गोरोन्थि मावा, भुल मावा। मानो होनोब्ला रायजो राजाफोरा माबायदि अनसायो बिसोरखौ, जेसेबां मोजां मोनो, गोसोआ माने गोग्गाखांनाय मोनलायो। जोंनि बर'फोरा नुदों मोनसेबो प्रग्राम मिथि एक्ट्रेस
हेलेना एक्ट्रेस, गेमस्रि एक्ट्रेस, माने एक्ट्रेस नङाब्लानो जाया बायदिखा। मोनफ्रोमबो प्रग्रामावनो दिनै मा फुटबलनिफ्राय लानानै बैसागो मोसानायनिफ्राय लानानै मिथि एक्ट्रेस, गेमस्रि एक्ट्रेस, हेलेना एक्ट्रेस, जों बायदिसिना माने गोबां एक्ट्रेसखौ जों नुनो मोनो। अब्ला रायजोफोरा बेसेबां अनसायो। अब्ला बेफोरबायदिनि गेजेराव जोंनि बर' फिल्मनि एक्ट्रेसफोरा भुल मावथावो नामा? भुलथ' मावथावा। आंथ' साना जोंनि बर' फिल्मनि एक्ट्रेसफोरा माने रावबो भुल मावा। मावजाथावथारा थारमाने बर' फिल्मनि एक्ट्रेसफोरा मोजां मोननायनिफ्राय लानानै बा जायखिजाया बिथिङावनो, नंगौना नङा? दिनै एसेबां फेमास एक्ट्रेसा दिनै आरो गावनि बयफ्रेन्डखौ गाननानै बोराय हौवादो लाइन मारिदो होननानै सोरबाया नुनानै खोन्थायोब्ला बुङोब्ला माबायदि खोनागोन? अब्ला नंगौना नङा? आं गाज्रि बुङा दे बर' फिल्मनि एक्ट्रेसफोरखौ, नाथाय बर' फिल्मनि एक्ट्रेसफोरखौ जाबायदि बर' हारिनि मानसिफोरा मान सनमान होयो, नोंसोरखौ बरायो, नोंसोरनि बाथ्राखौनो खोनासङो, नोंसोरनि इउटुबखौ नाय, नोंसोरो आपल'ड होनाय लोगो लोगो मा भिउ होयो? जायखिजाया नोंसोर लामाजों थाबायना थांबाबो नै आङो ना हमनायदो, नै आं माइ गायनायदो, नै आं नैखौ संना जानायदो, सोरबा माने नंथारै बुस्थुखौ संना जाबाबो नोंसोरनि भिडिअआ भिउ जायो। जोंनिया जागोन, जोंनि हौवाफोरनियाथ' जाया। जागोन जोंनिया हौवाफोरनिया बर' फिल्मनि एक्टरफोरा हाजार मोजां बाथ्रा बुङोबो भिउ जानाय नङा। जागोन जाया? अब्ला एक्ट्रेसफोरनिया जायोना? अब्ला नोंसोरखौ बेसेबां सनमान होयो बर' हारिनि रायजो राजाफोरा? होयोना? अब्ला बेफोरबायदि सनमान होनायनि गेजेराव बर' फिल्मनि एक्ट्रेसफोरा भुल मावथावथारा। मोनसे भुल मावनायनि आगोलाव बा सोरखौबा मोजां मोननायनि आगोलावबो बर' फिल्मनि एक्ट्रेसफोरा ना हाजार बार साननांगोन बेफोरबायदि जाना दं दिनैनि दिनाव। नोंसोरखौ सनमान होनायखौ नाय नोंसोरो। आंथ' सानाखै दाबो सोरबा मिथि एक्ट्रेस बा मिथि एक्ट्रेसा भुल मावदों, आं सानाखै। नाथाय फैनो गोनां समाव नुगोन, जाबायदि मेसेज फैदो, बायदिसिना फैदो, फैगासिनो दं मेसेजफोरा जोंनियावबो, बेफोरबायदि जानो हागौ, नंगौ खोमा। बायदिसिना जोङो कमेन्ट बक्सआवबो नुगासिनो दङ। सोरबाया खाथिफोराव नुनाय मोनथिनाय खोमा बिसोरो कमेन्ट बक्सआव जों जा नुदो। भिडिअ आं मायबा गोरोन्थि बुंबाय नामा? गोरोन्थि बुंदोंब्ला अननानै निमाहा हो। आं सानो जोंनि बर' हारिनि एक्ट्रेसफोरा मालाबाबो भुल मावा, मोजां खामानि मावलांगोन। नोंसोरखौनो जाबायदि अनसायो रायजो राजाफोरा, फैनो गोनां उन्दै उन्दै बिनानाव मोनखौ नोंसोरो मोजाङै फोरोंलांगोन, आं बेफोरबायदि सानो। थाखा फैसानि लालच जाया, नंगौना नङा? मानो होनोब्ला बर' फिल्मनि एक्ट्रेसफोरनियाव थांना थानो हानाय काबिलियत दोङो, बेफोरबायदि नुखाथारो आङो। जाबायदि लागातार प्रग्रामाव नोंसोरखौल' नुयो, एलबाम, फिल्म, नोंसोर नङाबानो जाया। फुटबल खेला मोनसे फाइनालाबो नोंसोर नङाबानो जाया, फुटबल खेलायाबो नोंसोर नङाबानो जाया। जेरावबो नोंसोरखौ नांगौ, इमान मोजांनि बाथ्रा। बेफोरबायदि मौका आरो बबाव मोनगोन? एसेबां मोजां मौका बबाव मोननो? हारसा फिल्मनि एक्ट्रेसफोराबो बेफोरबायदि चान्स मोनबावा खोमा। मोनाना? बर' फिल्मनि एक्ट्रेसफोरा जाबायदि मोजां खाबु मोनो, हारसा फिल्मनि एक्ट्रेसफोराबो बेफोरबायदि चान्स मोनबावा। आंथ' सानो जोंनि बर' फिल्मनि एक्ट्रेसा मालाबाबो भुल मावनाङा। आंना सिदा दे, आङो बारा फांफुंखौबो मोजां मोना। सैथोखौ सैथो बुंगोन, गाज्रिखौ गाज्रि बुंगोन। दा बर' फिल्मनि एक्ट्रेसफोरनि सायाव आं जाबायदि बाथ्रा बुंदों, गोबाङानो आंखौ गाज्रि मोनगोन। नाथाय आं मोजांनि थाखायसो बुंदों। मानो होनब्ला माबायदि खामानि मावोब्ला नोंसोरखौ मोजां नुगोन, माबायदि खामानि मावोब्ला नोंसोरखौ गाज्रि नुगोन। आं सानो जोंनि बर' फिल्मनि एक्ट्रेसफोरा मालाबाबो गाज्रि लामाजों थाङा आरो गाज्रि जाया, मोजां खामानि मावगोन, बदनाम जाया, नंगौना नङा? दा एक्ट्रेसखायसो बेफोरबायदि, एक्ट्रेस नामखायसो बेफोरबायदि दावराव जादों। एक्ट्रेस नामाथ' दावराव जानाय नङामोन। मानो होनबा नोंसोरखौ मानियो, नोंसोरखौ फोथायो, नोंसोरनि बुन भिडिअखौ रायजोफोरा नायो, इसोरबायदि फुजियो नोंसोरखौ, जमा थखब नायो, नायग्रा नाया। अब्ला बेफोरबायदि रायजोफोरा अनसायनाय होनायावथ' बेफोरबायदि गाज्रि मावथावा बर' फिल्मनि एक्ट्रेसआ, बदनाम जाथाव नामा? जाथावा। सानै हयै खामानि मावनांगोन बर' फिल्मनि एक्ट्रेसफोरा। अब्ला लोगोफोर, दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। जय हिन्द।